हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव मोननैसो आपडेट भिडिअ हिसाबै लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। गिबि आपडेटआव दं लोगोफोर, दाखालै गुवाहाटीयाव हमजानाय सिख्लाफोरजों लिंक गोनां जे हौवा सानैबो हमजाफादोंमोन, बै हमजाफानाय हौवाफोरखौ गवालपारा बुस्तमपारा गामिनि रायजो राजाफोरा जे खानाय सिनबाय, बेवहाय सासेया ओरैनो दाय गैयालासिनो सिनजाफानांदों होननानै गामिनि रायजो राजाफोरनि मिटिं खालामनायनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। मानोना सिख्लाफोरनि देहा फालांगिजों लिंक गोनां बै सासे हौवा मानसिजों बिथाङा मोनथिया हसिया बङाइगावआवसो फैफादोंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेवहायनो बिथाङाबो गुवाहाटीयाव हमजायो आरो ओजोंहाय गावसोरनि गवालपाराथिंजाय रायजो राजाफोरजों खानाय सिनजायो। जेराव सिखावजों लोगोआव मोनफाबाय नालाय रायजो राजाफ्राबो रागाजों सिनफाबाय। मानोना पाब्लिकनि होनबाथ' डेन्जार जाखायो नालाय पाब्लिक धुलाय। बेनि उनावसो मिटिं खालामनानै मोन्थि मोनबाय आरोना। मिटिं खालामनायनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनि। बै कर्मजित ब्रह्मखौ मिटिं खालामनायाव रायजो राजाफोरा मा बुंहरखो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनि, नायलांबानो जाबाय। मुस्रि कर्मजित ब्रह्मआ गावनि दायखौ नंगौ होनना सिमान जायो आरो गावजों बैष्टमपारा गामिनि रावबो आरो खाथि खाला गामिनि रावबो लोगो गैया होनना सिमान जायो। मख'जाथाव दि मैयानि बिजिरनायाव मुस्रि बिफान नार्जारिनि आगोलनि हिन्जावनि केलेंकारिनि सायावबो लोगोसेनो बिजिरनाय जायो। मुस्रि कर्मजितनि बिबुंथि बायदियैब्ला मुस्रि बिफान नार्जारिया गुवाहाटीनि केसाव जेबो लोब्बा गैया। रासा होनदो, दंना गैयामोन लोब्बा बिफान नार्जारिया? गुवाहाटियावथ' गैया। दे होनबा। नेक्स्टआव दं लोगोफोर, दायो गुवाहाटीयाव हमजाखांनायनि उननिफ्राय लासै लासैनो गोबां भाइरेला ओंखारबोगासिनो दं, जायनि जाउनाव जायफोर थुबुर जानानै दंमोन बेफोरबायदि देहा फालांगि खालामग्राफोरा बिथांमोनाबो गिनानै फोरसा फोरसि जानायजों लोगोसे गावजों गावबो अरलायनो हमदों। बेनिनो वाट्सएप कल रेकर्ड ना भइस रेकर्ड होनो, स' बेवहाय सिखावजों सिखाव नांलायलायनाय आरोना, गावजों गाव भाइरेल खालामलायनो नागिरनाय, सोरबा विंकाल नाइट आरो सोरबा अनसायथि नामा बेफोरबायदि मुं लालायनानै फट' भाइरेल खालामनो, भिडिअ भाइरेल खालामनो नागिरनाय। बेफोरबायदि भिडिअआ जोबोद गोलावदै लोगोफोर आरो गोबां गाज्रि गाज्रि नांज्लायलायनाय दङ। नोंथांमोननो थेवब्लाबो ससे क्लिप देखायनानै होनि, नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। आं नोंखौ भाइरेल खालामनो हायाबा आंनि मुङाबो विन्टार नाइट नङा। सोरा हमजाबाय मा जाबाय, ओमफ्राय जोंखौ रुजुनानै मा मोनगोन नोंलाय? जों गुवाहाटियाव थायो मायो, नोंलाय मा मोनथिगौ? जोंनि थानाय मानाय, जोंनि जानाय मानाय, नों मायबा मिथिगौ? जों मा मावो मा माया? भेरि रेन दिलकि रानि दि मिथिगौ नामा आंखौ? गुवाहाटियाव थायो मायो, न'आवनो थायो आङो। थाखा गैयाना बैथालिसौ, आं मिथिगौ। फैसा गैयि मानसिफ्रा बिखारि दुखियानि फिसाजोफोरा बिदिनो जायो। नोंनि फट'खौ भाइरेल खालामगोन जोङो। नङा, मालायखौ मेगन सायो। जोंहा फेमिलिया मासिनि गोदोर बिजनेस मावो बे मिथिगौ नामा? नङा, 200 थाखायाव फानो बे फालांगिरिनि फिसाजो, बे मैगं थाइगं फाननायनि फिसाजो। नोंसा बिमाया मैगं फानहैनानै बिदि नोंबो बिदि बुजिदों। मा फालांगिरिनि फिसाजो, मैगं बेफारिनि फिसाजो, बिखारि साला बिखारि, थाइसे थाखानि मानसै। नोंनि मोखांखौ नायलाय हालि लांनाय। भाइरेल खालामसै आङो। नङा, एब्र ब्रसो माथो। आंबाय आंजों एसेबो समाया, मिथिबायना? मेम्स बानायनोसै आङो, इउटुब चेनेल दङ आंहा। मेम्स बानायखागोन दा आं, बेखौ एडिट खालामगोन आङो, नायबाय था। बेनि फट'आ एडिट जाखाबायनो। नङा, सोर हमजादों बुंलाय, सोर हमजादों? आंखौ सानदों नामा नोङो हमजानायखौ? नोङो भिडिअ मोजां नायना, आं दङ नामा? मानोथो रागा फोजोंनांगौ? नोंनि फट'खौ आं भाइरेल खालामनो हायाबा आङो आंनि नामाबो अनसायथि नङा। नोंनि फट'आ एडिटखा, मिथिबाय? विन्टार नाइट नङा। आं नोंखौ भाइरेल खालामनो हायाबा आंनि मुङाबो विन्टार नाइट नङा। रावफोरा ओरैबायदि गाज्रि गाज्रि दं, माने आङो माखौबा माखौबा काट खालामनानैसो होनो गोनां जादों आरोना। स' लोगोफोर, बिथांमोननि रावखौ खोनायोब्लाथ' बिथांमोनखौ एसे निसा लाग्रा मानसिफोर बादि हमदांनो मोनखायो, मानोना जोंनि गेजेरावबो गोबां दंसै बर' सिख्लाफोरा बिदि निसा लाग्रा, बायदिसिना पार्क, पिकनिक स्पट, बिदिनो बारफोराव हाबनानै लोंथिंग्रा जाथिंग्रा। बैफोर भिडिअफ्राबो गोबां सिगांनिफ्रायनो भाइरेल जाबोगासिनो दङ। बिथांमोनाबो बैफोर गाज्रि हुदानिनो मोनसे बाहागो जानो हागौ, नङाब्ला दिनै मानो लासै लासै सोराङाव फैनो नागिरखो? आरो सिखावासो सिखावनि आथिंखौ नुयो होननाय मोनसे बाथ्रा दङ। मानोना बिथांमोना लिंक दंथारो बैफोर देहा फालांगिफोरजों, बेनिखायनो दायो एफुंलायनो नागिरदों। स' गोबां दंसै जोंनि गेजेराव, गामि एरियायावबो आरो टाउनावबो फरायनो थाहैनाय गोबां सिख्लाफोरा बिदिनो जाबाय। नुनायाव, बिगुरखौ नायनायाव भद्र बायदि नुयो, नाथाय बिथांमोननि आखल आखुफोरादि सिङाव ओरैबायदि गाज्रि, दायो गावसोरनो दिन्थिनानै लानाय रखम जाहैबाय। बे हमजानाय भाइरेला जोबथ'नाय नङा दे लोगोफोर, मानोना दाखालि गुवाहाटियाव हमनाया बाहाखौनो हमनाय बायदि जादों आरो बुफ्रुनाय बायदि जानानै बिथांमोना खायसेया फोरसा फोरसि जानानै दं। दायो बिथांमोनाबो लासैनो हमजानायनि लामायाव।